बिमा बिफानिसिम आंनि गासै अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनिसिम बे समाव बावहरनाय जाबाय। दा आं दिनै जोंनि मोनसे 6 नम्बर फाथाबारि होननाय फाथाबारि एरियानि एकदम साहा जोबथारनाय 6 नम्बर फाथाबारि होननाय गामियाव दंफैयो। दा बेवहाय मोनसे फरायसालि दं, माने 1967 मायथाइनिफ्रायनो बे एल पि स्कुला दंमोन, माने भेन्सार हिसाबैहाय दङमोन। दा बे स्कुला गोबाव बोसोर जानानै थांबाय, नाथाय दासिमावबो बे स्कुलखौ रावबो नायसनाखिसै। माने बे गामिया एकदम फाथाबारि एरियानि साहा जोबथानाय बे नं 6 फाथाबारि होननानै बुङो आरोखि बे गामिनि नामखौहाय। दा बे फरायसालिया 1967 मायथाइनिफ्रायनो बे फरायसालिखौ गायसननाय जादों आरोखि। नाथाय दासिमावबो गैया आरोखि। सिगांनि आमोलावबो BPFनि आमोलावबो 15 बोसोर BPFनि आमोलावबो सरकार सालायलांबाय, नाथाय बिथांमोनाबो नायसनाखिसै बे जोंनि फरायसालिखौ। दा बेवहाय जों गामियारिनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बे गामियाव गासैजों गोबां गथ'फोर फरायसा फरायसुलिफोर दङमोन, गैयाब्लाबो 60-70 प्लासनि दंमोन आरो सिगांनि समाव। दा बेबायदिनो सोरबा हाग्राफ्रा गोजान फरायसालियाव दोनहरबाय, आरो जायफोरनाखि गैया बिथांनि फिसाफ्रा दा गोदाव सोराव जानानै दं आरोखि। दा बेनिखायनो जों आसा खालामदोंमोन जायखिया सिगांनि सरकारा हायाखिसै, नाथाय बे दानि जे गोदान सरकार BTR गभर्नमेन्ट, बिथांनि जे दफानि गेजेरजों जोंनि बे फरायसालियाबो सरकारजों नायसनजागोन होननानैहाय जों आसा खालामदोंमोन। नाथाय नायदो नै, माने दासिमावबो गैया। मास्टारफोर सानै दङ, नाथाय बिसोरबो थाइसेबो बेबायदिनो सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोनैलाय बिथांमोनाबो सोलायफैनो हायाखै। दा गोबां जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा नैबे फरायसालिनि गथ'फ्रा गोदाव सोराव जानानै दं। सोरबाबा बेयावनो उन्दैयावनो लावखार थानांबाय, सोरबाबा सोरनिबा लेंबैनानै जाहैनांबाय, नैबेफोरबायदि गोदाव सोराव जाजोब्बाय आरोखि। दा बेनिखायनो आं खावलायदों, माने जोंनि BTR गभर्नमेन्टआ अननानै जोंनि बे फरायसालिखौ बै जोंनि उन्दै गथ'साफोरनि सर्ट बिबसतखौ नायनानै जायखिया जोंनि बे 6 नं खैरिगुरि LP स्कुलखौबो जायखिया प्रभिन्सियेलाइस खालामब्ला जों जोबोद गोजोनगौमोन। दा एसे उनाव आं बे फरायसालिनि माबाखौ देखायसिगोन, नोंथांमोना माबायदि अबस्थायाव दङ। बे गामियाव गासैजों 60सो न'खर दङ, आरो स्टुडेन्टफ्रा गासैजों 60-70 प्लासनि गोजौआव दंबावोसोम आरो सिगां। दा बेबायदिनो सोरबा एसे गोनांफ्रा गोजान फरायसालियाव दोनहरबाय, आरो जायफ्रा गैया बिसोरो दा गोदाव सोराव जानानै दं आरोखि। ओरै बेराफारसे मास्टार दं, बिथांमोनाबो गैया, फैनो हाया, गाव गावनि न'खरखौ फोथांनो थाखाय बिसोरबो सालायफैया स्कुलखौ। बेबायदि गोदाव सोराव जानानै दं आरोखि। बेबायदिनो नै बायदिसिना दैनि बोखोग्रा बायदिसिना बियो बे गामिनिनो सासे मुरबि बायदि आरो बेबो। दा नोंसिनि गामियाव जे गंसे फरायसालि दंमोन, आं गुमै जायो बेखौहाय सोमोन्दोआवहाय गुमै जायो। दा गोबां नोंसिनि गामियाव फरायसा फरायसुलिफोर दंमोन, दा मास्टारफ्राबो सालायफैया। नों बिनि सायावहाय माबायदि बुंनो सानो? दे गुमै। नोंनोथ' स्कुल फरायसालिया नांगौमोन। औ। दा मानि थाखाय मास्टारफोरा फैया? दा सात्र साथ्रिफोरनि गैया? सात्र साथ्रिफोर गैया माने नोंसिनि गामियावथ' दाखालि बुंदों, माने स्कुलनि SMC बडिनि माबा प्रेसिडेन्टआ बुंदों आरोखि, माने गैयाब्लाबो 70-80 प्लास नोंसिनि बेबायदि माबा दंमोन आरोखि, फरायसा फरायसुलिफोर दंमोन। दा बर्थमानथ' मानि खारनै बे स्कुला जानो हायाखै? दा बर्थमान बे मास्टारफोरनि माबायैनो सोलिनो हायाखै जोंनि बर्थमान। माने प्राइभेट स्कुलथ' भेन्सार जाहैबाय। दा बेनिनो बिराद दुखु मोननानै दं। दा नों सासे गामिनि हिसाबैहाय माबायदि जाजानो सरकारनिसिम मा खावलायनो? माने जोंनि मथेथ' सरकारा दा गोदान सरकार हिसाबाव जाथारनांगौमोन। दा गुल्ली गालामजों बेसे 5 किल'मिटार 4 किल'मिटार बोरै दैनिनाय एफा गोजाननिफ्राय। ओमफ्राय बेबोसो बे गामिनि मानसिफ्रा गासैबो गोरिब दुखिया जानानै आरोखि। दा बे गोरिब गोजाननि थाखायनो जों गोजानाव दोननो हाया, मिसनफोराव दोननो हाया। हानायखिनिफ्रा दोनहैबाय। साफा सानै दोनहैबाय। दा मा खालामबावनांगौ जों? दा जोबथारनायाव बेखौनो सोंनो सानबाय गुमै, माने नों दा सिगांनि BPF आमोलावथ' 15 बोसोर सालायलांबाय दे, बिसोरो माने बे फरायसालिया गैयाब्लाबो 1967 मायथाइयावनो गायसनदों होनना बुंदों आरोखि बे माबाखौहाय, फरायसालिखौहाय। दा दिनैसिमबो 2020सिमहालागैबो दा बे प्रभिन्सियेल सरकारनि जायाखै। दा बेनिखायनो दा बे दासो बे गोदान सरकार माने BTR सरकार, माने बिथांनि बे सुक्ति मथे माने गासैबो बे BTRआव थानाय प्रभिन्सियेल जाजोबनांगौ आरोखि। दा बिसोरनि समा दा बोथोरबो जाहैबाय। दा खिन्थु दा जोबथारनायाव बेखौनो खावलायनो सानबाय, नों गामि हिसाबैहाय नों दा दानि गोदान सरकारनिसिम मा खावलायनो सानदों? दा गोदान सरकारा जोंखौ नायहरनो नांगौ। दा जों गथ' गथायनि थाखाय बिराद बिपद।
माने एफा 5 किल'मिटार 4 किल'मिटार जों बोरै दिनैनाय दा जोंनिया गोरिब दुखियानो बांसिन दा गोदान सरकारा जोंखौ नायहराब्ला जोंना गैलिया स्कुलानो सेस जायखिया नोंसोरो बे सरकारखौ नायसंजानो लुबैयाखै नायसंजानो लुबैदों गोदान सरकारा दे हामबायसै ना दे